हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा HDFC बेंकनिफ्राय स्कलारशिप ओंखारना फैदों जाय स्कलारशिपखौ नोंथांमोना थाखोसेयाव फरायनायनिफ्राय जागायजेननानै जायफोर नोंथांमोना दायो मास्टार डिग्री फरायगासिनो दं दा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन स्कलारशिपनि फैसा हिसाबै 15,000 निफ्राय जागायजेननानै 75,000 सिम नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन जेनेबा नोंथांमोननि फरायनायखौ नायनानै स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरनाय जागोन जेरै जायफोर नोंथांमोना दायो थाखोसेनिफ्राय लानानै क्लास 10 नि बिथोराव फरायगासिनो दंबा दा नोंथांमोना एसे स्कलारशिपनि फैसाखौ खम मोननो हागोन जायफोर नोंथांमोना आन्डार ग्रेजुएसन फरायगासिनो दङ जायफोर नोंथांमोना मास्टार डिग्री फरायगासिनो दङ दा नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ एसे बुरजा मोननो हागोन माने नोंनि बे फरायनायनि बेसिसावनो नोंनि बे स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरनाय जागोन दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ दानिया जोबजासिम नायलांबानो जाबाय मानोनोबा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों स्कलारशिपनि बागै पुरा डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों माबोरै एप्लाइ खालामनो नांगौ मा मा डकुमेन्टस नोंथांमोना होनो नांगोन फैसाखौ माब्ला मोननो हागोन लास्ट डेटआ माब्ला दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरदों दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थागोरबाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्कलारशिपनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना मिथिना मोननो हाखाबाय जोंहा HDFC बेंकनिफ्राय स्कलारशिप ओंखारना फैदों जाय स्कलारशिपनि नामा जाहैबाय जोंहा परिवर्तन बे जाहैबाय ECWSS प्रग्राम 2026-27 बे जाहैबाय जोंहा स्कलारशिपनि नामा दा बिनि फुल फर्मखौबा नोंथांमोननिसिम एसे उनाव खोन्थाहरगोन दा गिबियावनो मिथिना लाग्रोदो 15,000 निफ्राय 75,000 सिम नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दानिया नोंथांमोना नायना लादो नोंथांमोननि फरायनाया बेसेबांनिया एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौ अबयसे सिगाङावनो बुंखाबाय नोंथांमोननिसिम क्लास थाखोसेयाव जायफोर फरायसाफ्रा दायो फरायगासिनो दङ दा बिथांमोननिफ्राय जागायजेननानै PG फरायनाय नोंथांमोना एप्लाइ खालामजोबनो हागोन आरो बेजों लोगोसेनो ITI लानाय डिप्ल'मा लानाय पलिटेक्निक्स नोंथांमोना लानायबा दा नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय दानिया आं नोंथांमोननिसिम पुरा डिटेल्सै खोन्थाहरनो सानबाय न'खरनि फेमिलिनि इनकामा बेसेबां जानांगोननो न'खरनि फेमिलिनि इनकामा 2.5 लाखनिसिमा एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोननि नैबे न'खरनि फेमिलिनि इनकामा 2.5 लाखनि बाराबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नंला दा बेवहाय आरो माखासे गोबां सोंथि खालामलायगोन जेनेबा 2.5 लाख जाथारनांगोन नामा न'खरनि फेमिलिनि इनकामा होननानै बेबादि सोंलायगोन बेबादि नङा जेनेबा बांसिनानो जाहैबाय 2.5 लाखसिमबाल' एप्लाइखौ खालामनो हागोन माने 2.5 लाखनि बांसिनबाथाय एप्लाइखौ खालामनो हानाय नङा 2.5 लाखनि खम जेसांखिनि नोंनिया न'खरनि फेमिलिया एप्लाइखौ खालामजोबनो हागोन दा बेखौ निसय नोंथांमोना दायो बुजिनानै मोननो हाबाय जानो हागौ जायखिजाया न'खरनि फेमिलिनि इनकामा 2.5 लाखनिल' बारा जानो नाङा अब्लानो गासिबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन न'खरनि फेमिलिनि इनकामा बोसोरसेयाव 50,000 जा 10,000 जा 1 लाखआनो जा गासिबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामजोबनो हागोन नाथायबा मोनसे खोथा पार्सेन्टेजआ नोंथांमोननिया खमथारबाबो 55% थानाय जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेखौ मिथिना मोननो हाबाय जानो हागौ 55% खमथारबाबो नोंथांमोननि पार्सेन्टेजआ थानांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों जेबो खोथा गैया नोङो गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय ना प्राइभेट कलेजाव फरायनाय दा बिनि जेबो खोथा गैया नोंनि बे स्कुल कलेज एबा इउनिभारसिटिया प्राइभेटानो जा सरकारियानो जा नोंथांमोना गासिबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनिफ्राय एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बबेबा गावबागावनि स्कुलाव एबा कलेजाव एबा इउनिभारसिटियाव साबमिट खालामहैनो नांगौ बेबादिबो गोनांथि गैया नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामना दोनबानो जाबाय आरो नोङो सेलेक्ट जाबानो नैबे फैसाखौ मोननो हाबाय नोंथांमोना दानिया नोंथांमोना मिथिना लादो स्कलारशिपनि फैसाखौ बेसेबां मोननो हागोन जायफोर फरायसाफ्रा दायो थाखो 1निफ्राय लानानै थाखो 6 नि बिथोराव फरायगासिनो दङबा नोंथांमोना स्कलारशिपनि फैसा हिसाबै 15,000 फैसाखौ मोननो हानाय जागोन दा बेनिखायनो दा बे गथ' उन्दैफ्राथ' बेफोरनि बागै मिथियाखै जानो हागौ दा बिनिफ्रायनो जायफोर गार्जेनफोर जायफोर पेरेन्टसफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना गथ' गथायनि थाखाय एप्लाइखौ खालामना होबानो जाबाय थाखो 1निफ्राय लानानै थाखो 6 नि बिथोराव जायफोर फरायसाफ्रा दायो फरायगासिनो दङ दा नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ बेसेबां मोननो हागोन 15,000 फैसा मोननो हागोन दा बिनिफ्राय जायफोर फरायसाफ्रा दायो थाखो 7निफ्राय लानानै क्लास 2 नि बिथोराव फरायगासिनो दङबा एबा डिप्ल'मा फरायगासिनो दङबा ITI फरायगासिनो दङबा पलिटेक्निक्स फरायगासिनो दङबा दा बिथांमोना बेसेबां मोननो हागोन स्कलारशिपनि फैसाखौ 18,000 बिथांमोना फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय दा बेवहाय नोंनि बे फरायसा एबा नोंथांमोना दायो क्लास 10आव फरायगासिनो दङबा दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो जायफोर हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायगासिनो दङबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो जायफोर दायो क्लास 8आव फरायगासिनो दङ क्लास 9आव फरायगासिनो दङ क्लास 7आव फरायगासिनो दङ गासिबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामजोबनो हायो दा जिखियानो जाया मानो बेखौल' मिथिना लाबानो जाबाय थाखो 1निफ्राय लानानै PG फरायनाय नोंथांमोना गासिबो एप्लाइखौ खालामजोबनो हायो
दा बिनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना बेखौ मिथिना लादोनै पासपोर्ट साइज फटोग्राफ नोंथांमोना होनो नांगोन प्रिभियास इयारनि माने थांनाय बोसोरनि मार्कशिटखौ नोंथांमोना होनो नांगोन दा बिनिफ्राय नोंथांमोना आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन नोङो पान कार्ड होयोना आधार कार्ड होयो जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्सखौ होबानो जाबाय एडमिशननि रिसिप्टनि प्रुफ नोंथांमोना होबानो जाबाय एडमिशन लेटार नङाबा एडमिशननि पेमेन्ट जा खालामो नङाबा कलेजनि जा आइडि मोननो हायो बनाफाइड सार्टिफिकेट दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना बे मोनसे डकुमेन्ट्सखौ होनो नांगोन दा बिनिफ्राय बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ होबानो जाबाय जायफोर फरायसाफ्रा जेनेबा दाथ' उन्दै बैसो जानो हागौ जेनेबा जायफोर थाखोसेयाव फरायनाय थाखोनैयाव फरायनाय थाखोथामाव फरायनाय थाखो 4 थाखो 5 थाखो 6 थाखो 7 थाखो 8 दा जेसांखिनि जाया मानो जेनेबा बिथांमोननि माबायावथ' नामाव जेनेबा पासबुक बानायाखै जानो हागौ बेंक एकाउन्ट नोंथांमोना खुलिनानै होआखै जानो हागौ पेरेन्टसफ्रा दा बेनिखायनो बेबादिबा नोंथांमोना बिमा बिफानो बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ होनानै एप्लाइखौ खालामनो नांगोन जेनेबा बे फरायसानि जेबो माने बेंक एकाउन्ट होआबाबो जेबो नङा नोंथांमोना जायखिजाया गार्जेना गावनि माबाखौ होबानो जाबाय गावनि माने बेंक पासबुकनि डिटेल्स एबा बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ होबानो जाबाय बे बेंक एकाउन्टआवसो फैसा हाबफैगोन नालाय दा बेखौ बुजिना नोंथांमोना निस्सय मोनबाय जानो हागौ दा बिनिफ्राय इनकाम प्रुफ हिसाबै नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट होबानो जाबाय इनकाम सार्टिफिकेट नोंथांमोना दिहुननो नांगोन बे इनकाम सार्टिफिकेटखौ जायखिजाया होनो नांगोन बिनिफ्राय एफिडेभिटनि गोनांथि गैया जायखिजाया एफिडेभिट दंबाबो होजागोन इनकाम सार्टिफिकेट दंबाबो होजागोन बेबायदि जाहैबाय आरो इनकाम सार्टिफिकेटआ नोङो बबेनिफ्राय दिहुनदों बिनि जेबो खोथा गैया ग्राम पन्सायतनिफ्राय दिहुनदोंबो जाहैबाय इनकाम सार्टिफिकेटआ दा जेखियानो जाया मानो इनकाम सार्टिफिकेट नङाबा एफिडेभिट होबाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनिफ्राय अनलाइन एप्लाइ लिंकखौ आं दायो नोंथांमोननिसिम भिडिअ डिसक्रिप्सनाव होनानै दोनखाबाय जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय आगष्टनि 3 थारिखसिम दा बेनिखायनो बे आगष्टनि 3 थारिखनि भितराव एप्लाइखौ खालामबानो जाबाय जोंहा दिनै आगष्टनि 9 थारिख जाबायनोसै दा बेनिखायनो बारा गोबाव समबो गैला दा नोंथांमोना 20 दिनसो दंबावो होननानै बेखौ बुंनो नांगोन नोंथांमोना गासिबो नैबे आगष्टनि 3 थारिखनि सिगां बयबो अनलाइन एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय अनलाइन एप्लाइ लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोननाय जादों दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना माने डिप्ल'मा लानाय दा नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाखांनायनि उनाव डिप्ल'मा लानाय नोंथांमोनाल'सो एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जाखांनायनि उनाव डिप्ल'मा दायो फरायगासिनो दङबा दा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय डिप्ल'मा जायफोर फरायगासिनो दङ नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाखांनायनि उनाव डिप्ल'मा फरायबाय थानाय नोंथांमोनाल'सो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना आन्डार ग्रेजुएसन फरायगासिनो दङ पिजि फरायगासिनो दङ दा बेवहाय होनाय बायदिबा जोंहा अपेन जाथ'वाखै दै एप्लिकेसना ओरैनोथ' खेबसेनो बेबायदि जाखायोमोन नाथायबा देग्लाय बोसोराव बेवहाय बिथांमोना लिरनानै होनाय जायाखै जे नोंथांमोननि अनलाइन एप्लाइआ जाबाय होननानै दा बेखौ एसे कनफार्म खालामनो थाखाय आं दायो नेनानै दङ जेब्ला आं कनफार्मेसनखौ मोननो हागोन अब्ला आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि डिसक्रिप्सनाव आरो कमेन्ट बक्सआवबो खोन्थाहरनाय जागोन आन्डार ग्रेजुएसन फरायबाय थानाय पिजि फरायबाय थानाय नोंथांमोननि एप्लाइ खालामनोबो जाबाय होननानै नाथायबा थांनाय बोसोराव माने खेबसेनो जाजोबनाय जादोंमोन देग्लाय बोसोराव बेबायदि लिरनानै मोजां होनाय जायैखाय एसे माने कनफार्मेसनखौ आं दायो नेनानै दङ दा जेखियानो जाया माने एप्लाइ खालामनायाथ' जाखागोनखा जायाखैबाबो आरो अनलाइन एप्लाइखौ नोंथांमोना एसे गासिबो खालामलायबानो जाबाय जायफोर बिथांमोना थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनाय दा बिथांमोना गोबां प्राइभेट बेबायदिनो जोंहा स्कलारशिप ओंखारना फैनायखौ मालाय मोननो हादों दा बेनिखायनो बयखौबो आं खावलायनाय थाबाय अनलाइन एप्लाइ लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्सनाव आं होनानै दोनदों फिन कमेन्ट बक्सआवबो होनानै दोनदों अनलाइन एप्लाइखौ खालामना लादो जेनेबा फैगोन बोसोराव नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननोबो हाबाय बायो खोमा ओरैनो अनलाइनल'सो एप्लाइ खालामना दोनथारनांगौ मबाइलजोंबाबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो नोंथांमोननियाव गासिबनाबो मबाइलाथ' दंखायो जानो हागौ दा बेनिखायनो मबाइलजोंनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामना होबानो जाबाय जाहाथे फैगोन बोसोराव बोरैबा स्कलारशिपनि फैसाखौ मोनफ्लांबायनोबो हागौ खोमा ओरैनोथ' जोंनि नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौथ' मोनगोन मोना खुनु थिग गैया नालाय दा बेनिखायनो बेफोर स्किमफोरखौबो बेफोर स्कलारशिपफोरखौबो नोंथांमोना खालामना दोनखायोबा एसे मोजां जायो आरो दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना बुजिना मोनासैबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि लोगोफ्राबो एप्लाइखौ खालामना लानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों